दायो आं दंफैयो क'क्राझार नोगोरमायाव 3 नं क'क्राझार बियाबाव गोलैयो बे क'क्राझार नोगोरमाया 3 नं क'क्राझार बियाबाव दायो बिसायख'थिनि दुंहाव बार बारगासिनो दं हादोरसाजों लोगोसे क'क्राझार 3 नं क'क्राझार बियाबावबो नोजोर बोथावना जानायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरो बेबायदिनो बिजाथिफोरा गावबा गावनि फोसावदिंखौ गोख्रोङै सालायनाय नुनो मोनगासिनो दं फैबाय थानाय 9 एप्रिलनि बिसायख'थियाव बेबायदिनो मैखोमै बाहागो लानो थाखाय गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनाय नुनोबो मोननाय जागासिनो दङ बिजाथिफोरखौ आरो बेबायदिनो गेजेराव सानबाल'सै 5 सानल'सै बेबायदिनो बिसायख'थिया आरो बेखौ लानानै गोख्रोङै जादों बिजाथिफोरजों लोगोसे आरो बे समाव जोङो 3 नं क'क्राझार बियाबनि जोङो क'क्राझार नोगोरमा बे बौ बाजार होननाय बे बौ हाथायाव जोङो नुजाथिफैदों बेवहाय जोङो भटार रायजोफोरनि जोङो गोसोनि बाथ्रा मिथिनानै लागोन आरो फैबाय थानाय 9 एप्रिलनि बिसायख'थियाव माबायदिहाय बिथांमोना बिफाव लागोन आरो माबायदि बिजाथिनो बिथांमोना भट दान होगोन गावनि बेसेन गोसा भटखौ होगोन बिथांमोना आरो बिदिनो भटार रायजोफोरनिफ्राय जोङो गोसोनि बाथ्राखौ मिथिनानै लागोन आरो मख'जाथावना बाथ्राया बेसोदि 3 नं क'क्राझार बियाबाव इउपिपिएल दलनिफ्राय बाजायदों सासे सिटिं एमएलए महरै लरेन्स इस्लारि बिथाङा आरो बेराफारसेथिं दङ बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारनि अनसुलि बिसि शिवलि ब्रह्म महिलारि बिथाङाबो दा गोख्रोङै बादायनायखौ नुनो मोननाय जादों आरो बेबायदिनो मोनसे गोख्रोङै हाइ प्रफाइल बिजाथिफोरनि गेजेराव गोख्रोङै बादायनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बेबायदिनो 3 नं क'क्राझार बिधान सभा बियाबा गोख्रोङै बिसायख'थिनि दुंहाव बार बारदों आरो बेबायदिनो नोजोर बोथावना जादों 3 नं क'क्राझार बियाबावबो बिदिब्ला फैदो जोङो बे 3 नं क'क्राझार बियाबनि भटार रायजोफोरनि गोसोनि बाथ्रा मिथिनो लागोन देग्लाय माबायदि बिजाथिखौ हास्थायदों माबायदि बिजाथिखौ लुबैदों माबायदि राजथान्दै माबायदि एमएलए खौ बिथांमोना हास्थायदों बिथांमोना फैदो बिदिब्ला आदै माबोरै खबरफोरा मोजां नोंथाङा बेवहाय बेसेबांसो बोसोर जाखो बेवहाय जोंना मथा मथि जाबायानो 20-22 बोसोर होबाय जों रानिं ओमफ्राय दा माबायदि नोंथांमोना बन्द' खालामनो लादों ना दा जों दैखोनोसै दा दैखोनानै जों दा बेलासि 4टानि उनाव होफिनगोन दखाना फुङाव जोङो 12टा 1टासिम थायो फुंनिफ्राय ओमफ्राय बेलासियाव 4टानि उनाव जों दखान होफिनगोन दा बाथ्राया जाबाय बिसायख'थि फैदों बिसायख'थिनि दुंहाव बारगासिनो हादोरसा नाङैनो दा जों 3 नं क'क्राझार बियाबाव नोंथांमोना भट दान होनांगोन नोंथांमोना माबायदिहाय बिदिनो राजथान्दै लुबैदों नोंथांमोननि थान्दैखौ लुबैदों जोंलाय मा लुगैनो जोंनो दा लुगैनाय बादिनो जोंनो दा ओरैनो मोजाङै जोङो सोलिगासिनो दङ मोजाङै दा बर्थमान जोंना हाग्रामा सार फैनानै एसे मोजां सोलिदों दा एसे डेभेलप जाहांदों सिगांनि सिफ थानायाव एसे जोङो रानना दङमोन दा जों एसे मोजां जादों आरो दा मोजाङै जों सोलिगासिनो दङ दा पुरबत फैयोबा जों आरो बेखौनो नाजावफिनगोन बेखौनो मोजां मोनगोन जों बे नोंसोरनि बियाबाव मानगोनां बिटिसि चिफ हाग्रामा महिलानि अनसुलि बिसि शिवलि महिलारिया बिजाथि महरै नोंथांमोना मोननो थांगासिनो दं नोंथाङा मा बुंगोन दा जोंखौ दा जुदि मेडामा जोंखौ बयखौबो समान नायो बयखौबो मोजां मोनोबा जोंबो बेखौ मोजां मोनगोन जोंबो बेखौ होगोन जोंबो बेजों लोगोसे जों थाफागोन माने एकदम जोंना बिटिसिया जोंना जै जानांगौ मोजां जानांगौ जोङो रायजोआ मोजां खुंनांगौ बेखौल' हामलायनाय थाबाय मादै दं मादैया खामानियाव मुखुबथार बेबायदिनो बौ बाजार मादै बेखौ मा होनो बौ बाजार होनना बुङो ना बौ बाजार होनना बुङो मादै मा होनो बिसायख'थि फैगासिनो दं मादै माबायदि गोसोनि साननायफोरा मा सानदों मा हरदों मादै साननायफोरा माने बाजारा बावनो थाबाय थाथों जोंखौ दा होखारथों मिथिबाय आरो मेडम मोनाबो जोंखौ नायथों सरकाराबो जोंखौ नायथों होमबाबो जोंबो नायगोन जोंबो भट होगोन जुदि जोंखौ जुदि नायाबा जों बोरै नायनो जोंहाबो गरिब दुखि लामायाव जिरायो खिन्थु जोंखौबो सायख'नानै नायनांगोन आरो मेडमा नंगौना नङा नोंथांमोनखौ जायफोरा अनगोन बिथांमोननो जोंबो अनगोन भट होगोन भट होगोन जोंखौ जाय अनो जों बिसोरखौ अनगोन नंगौना नङा खोथाया माबायदिहाय नोंथांमोना नोंसोरनि थान्दैखौ बर्थमान दाबो मोजाङै जानानै दङ दा लासै जुदि हाग्रामा सारा जुदि देरहाबाय थायोबा जोंहाबो मोजां जागोन जोंहाबो फाननाय बेसाखिना मोजां जागोन आरो गरिब दुखिखौबो समान नायथों जोंहाबो मालाबा थांनाय जायो मानाय जायो बेफोरखौबो जोंखौबो नायथोङाखै सायख'नानै गरिब होनानै दा सानथों ना मा आरो जोंनि बाजारा बावनो थाबाय थाथों जोंखौ दा होखारथों बेनो जोंनि खावलायनाय 9 एप्रिलाव नोंथांमोना भट थुनांगोन
मिथिगौ मिथिगौ बेखौ माबायदि बिजाथिनो भट थुनो होननानै सानदों भट थुनो बेखौनो थुगोन सिउलि बायद'खौनो थुगोन मिथिबाय बेखौनो थुगोन जोंहाबो बेखौनो थांखि लानानै दङ बेखौनो थुगोन खिन्थु जोंहा बाजारा बावनो थानांगौ बावनो थानांगौ अराय सम बे बाजारावनो बौ बाजाराव थानानै अराय सम बौ बाजारा बावनो थानांगौ खिन्थु जोंहा सिउलि बायदिखौ थुगोन जोंखौ होखारनो मोननाय नङा बेहाय बेनिफ्राय गोजोननाय थाबाय मादै बिदिबा फंबाय बौ बाजाराव फैदों दा हादोरसायाव बिसायख'थि खुंफुंजानो थांगासिनो दं 9 एप्रिलाव नोंथाङा माबायदिहाय बिजाथि लुबैदों माबायदि MLA मोननायखौ लुबैयो माबायदि सरकार फैनायखौ लुबैयो सरकाराथ' जिखुनु जाया फै माने BTC आव जे मोजां खामानि खालामो आरो गोबां माबा जे मा होननांगौ बिदिखौ आं इन्टारभिउ होफेराखै मोजाङैनो BTC आव सरकारफोरना बिदिनो गाज्रि जे आखुथायफोर युथफोरा दा एसे गाज्रि जालांगासिनो दं बेफोरखौ एसे होबथानो आरो युथ इमप्लयमेन्ट बारायनो बेफोरनि बारै लाइमोनफोरनि मोजां जानायखौ हास्थायो जाय सरकारनिखि लाइमोनफोरखौ दैदेनलांगोन सामलायलांगोन मोजां लामाजों दैदेनलांगोन बे सरकारखौ हास्थायो औ बेफोरबायदि सरकार जिखुनु सरकारा जे युथफोरनि बांसिन नोजोर होयो आरो युथफोरखौ जे दैदेनलांनो फंबाया क'क्राझारनिनो क'क्राझारनि नङा बबेनि ओरैनो गसाइगावथिंनि मा बियाब गोलैयो जमदुवार समस्ति गोलैयो आरो औ बेखौ बेबायदिनो जोंजों लोगोसे दं बेबायदिनो बिनानाव दं बिनानावा बाजार हाथाय खालामबाय दं बौ बाजाराव नै बिनानाव बिथिं नायलाय नैथिं बिनानावा बुंनायाव एसे उसुबिदा मोनदों आरो नै बिनानावमोन दं एसे बिनानाव बबेनि बिनानावा ओरैनो आं सेरफांगुरि मैनागुरिनि दा हादोरसायावथ' बिसायख'थि खुंफुंजानो थांगासिनो दं 9 एप्रिलाव माबायदि हास्थायो बिनानावा जे माबायदि सरकार फैयोब्ला लाइमोनफोरनि जौगानाय जागोन बा नोंनि फारसेनिफ्राय मा हास्थायो आं बेखौनो लुगैयो जे जाय बिजाथिया पाब्लिकफोरनि थाखाय मोजां खामानि मावो आं बे बिजाथिखौनो लुगैयो आरो आं बे बिजाथिखौनो सायख'नानै होगोन आरो माबायदि जौगानायखौ लुबैयो आं बिदिनो गामिनि ओनसोलनि जौगानायखौ हास्थायो माबायदि सोलायनाय लुबैदों नामा औ लुगैदों बिदिनो गामिनि आरो जोंनि बे हादरनि सोलायनायखौनो लुगैयो औ बिदिब्ला माबायदि बिजाथिफोरा खामानि मावबोदोंमोन होननानै सानो आं बेखौ मिथिला बिदिबा गोजोननाय थाबाय आरो लोगोसे दङ ओरैहाय मादै दं मादैया गावनि गलायाव मैगं फाननायाव मुखुब मादै मा खबर मोजां ना खबर माने आंना बे बिजनेसानोहाय आफामोन नै एसे आलुवा एसे लाबोनाय माबायदि ना जोंना दिननि बिथोराव बुहुद समाजा गाज्रि मानो होनबा जोंनो फाननाय बायनायजोंनो बायनाया दामा बांसिन फाननाया जोंना खमसिन गोलैनांगौ सोरजोंबा रायजानाय सोरजोंबा होनजानाय जाबाय जोङो गोदाव सोराव बिराद खस्थ' भाबै जोङो सोलिनांगौ जानानै दङ दा जों फोलेरखौ खांनांगौ हिसाबै जोङो खस्थ' खालामनांगौ जाहैबाय माथो खालामनो बेसेबांसोनि फाननो हाखौ ओरैनो मादै बेसेबांसोनि फाननो हाखौ दिनैहायलाय मा फाननो हानो आङो 2-2.5 हाजारखौनो हाया ओमफ्राय आं लाबोनांगौआनो जाहैबाय 5,000 6,000नि माल लाबोनांगौ दा बेनिखिनि आरो ओमफ्राय 5,000 6,000 माल लाबोनानै दिनाव जुदि आङो 2,000 3,000ल' हायोबा 5,000 6,000 एबा बेसेबां आप डाउन जायो सानदो आरो जोङो फारसेनिफ्राय आं दिनैसिम बे बौ बाजाराव आजिल'य 12-14 बोसोर जाबाय बे 14 बोसोराव सोरबा सोरबा बिजनेस खालामनाय फायखारि फालांगिफ्रा फैसाखौ बुहुद मोनगासिनो दं बै फायखारियासो मोनदों फायखारिया जोंनो मोनाखै दिनैसिम जोङो बे लेखायाव फायखारिया मोनाखै गरसेबो ओमफ्राय गामि चिरांनि बा गामि सिं बिथोरिनि मानसियासो फायखारि खालामदों होननानै फायखाखौ मोनगासिनो दं दा जोंबो लुबैदों बे बा बै समाव मा होनोमोनलाय प्रमद सारनि सायाव बा सोरबा सानसुमा सारनि सायाव सोरबा राजिब बांगाल सारनि सायाव बा सोरबा माबा MLAनि सायाव बा सोरबा मा होनो हाग्रामा सारनि सायाव दा सेवलो बायद'नि सायाव जोंबो आसाखौ थांखियो जोंनो दासिमबो अनसुंथाइ मोनसेबो जों गैया मोनाखै
मालाया नै बहरनि इलेक्सननि जेसेबां जेराव थांदों बाव मोन्दों थाखा जों थाङो सानसेखालि जों थांदों खननैसो जादों जोङो बिटिसिआव थांदों जोङो थांनायाव जोंखौ सैमा बायदि दाब्राय हरदों जों फैफिनदों अखा सिजानानै फैगौ 9 एप्रिलाव नोंसोरो भट होनांगोन बेसेन गोसा भटखौ दा माबायदि भट थुनो होननानै सानदों भटखौथ' जों होदों जोङो मानो होनबा जोंनि हारिया थांखि मिजिंथिनाय माबायदि जोंनो नांगौ जौगाथाय बर'नि हारिनिखौल' जोंनो नांगौ गुबुन हारिनिखौ जोंनो नाङा जोंनो बर' थासारिनिखौ नांगौ जेराव माने जोंनो बर' थासारिया बहा होदों जोंनो बेखौनो नांगौ जों बेखौनो अनसुंथाइ लुबैयो दा जोंबो एसेखिनि जों जाम्बि जाबाय नालाय जों बे एसेखौ बुंजोबनो हाया माबायदि बिजाथि लुबैयो मादैया ओरैनो मा बिजाबथि माने जोंनि बर'आ माब्रै जौगासारदों बबेजों थाङो नांगोलजों थाङो ना बबेजों थाङो बबे साबसिनाव थाङो बेखौ जोंनो नांगौ ओमफ्राय गुबुनखौ आंनो नांला आं बेखौनो बुंनानै रायजोनि सिगाङाव खुलुमबाय बेयो जादोंमोन 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय बौ बाजारनि बेयो रायजोफोरनि भटार रायजोफोरनि बे गोसोनि बाथ्रा बिथांमोना फोरमायबाय फैबाय थानाय 9 एप्रिलनि बिधानसभा बिसायख'थिनि बे भट दान होनायाव माबायदि बिथांमोना बिफाव लागोन बिथांमोना जोङो नोंथांमोननि सेराव जोङो फोरमायबाय आरो बेबायदिनो फैगौ 9 एप्रिलाव बिथां भटार रायजोफोरा थि खालामगोन फैबाय थानाय जे मैखोमै बिफाव लानाय बा बाहागो लानाय जेरैहाय इउपिपिएलनि बिजाथिमोन लरेन्स इस्लारि थाहैबाय आरो बेराफारसेथिं बिटिसिनि सिबमान गोनां हाग्रामा महिलानि अनसुलि बिसि शिउलि ब्रह्म महिलारि बिथांमोननि खाफालखौ थि खालामगोन भटार रायजोफोरा आरो बेबायदिनो बौ बाजारनि भटार रायजोफोरा गोसोनि बाथ्राखौ फोरमायदों आरो बिथां बिजाथि सानैनि खाफाला फैगौ 9 एप्रिलाव रोखा जागोन बिथां भटारफोरा थि खालामगोन बिथांमोननि बे खाफालखौ आरो बेबायदिनो जोङो बे बौ बाजारनिफ्राय जोङो ग्राउन्ड जिर' रिपर्टखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आरो बेबायदिनो जोङो फैबाय थानाय समाव जोङो बेबायदिनो क'क्राझार बियाबनिफ्रायबो जों गोबां जोङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो लागोन आरो केमेरा पार्सन मिथिसार सरगियारनि हेफाजाबाव 3 नं क'क्राझार बियाबनिफ्राय बिधानसभा बियाबनिफ्राय आं टिगमिसारनि रिपर्ट